Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Bodoland Super-50 mission लाबोदों update बेनजाबाय education level नि free coaching नोंथांमोना 50 students बेयाव chance को मोनगोन so बेनो जाबाय नोंथांमोना NIT IIT आव जाहाथे नोंथांमोना admission लानो हायो so बे मथ' जों बेखौ खालामनाय जादों आं बेखौनो नोंथांमोननो just update लाबोदों जाहाथे बयबो students फोरा मिथियो आरो नोंथांमोना बेयाव बाहागो लायो बा नोंथांमोना बे chance खौ लानो हायो दा गोबाव खालामा जों डिटेल्स को नायगोन बेनो जाबाय नोंथांमोननि बड'लेण्ड सुपार-50 मिशन जेराव UPSC बायदि कोचिं होनाय जागोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स को दायो लाबोगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायो आरो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हायो दा बिदिब्ला जों फैबाय अफिशियेल साइटआव दा अफिशियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि पेज मोनगोन बेनो जाबाय super50.bodoland.gov.in बे जाबाय लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ स' नोंथांमोना बे डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन जाहाथे दा बेयाव माखासे दङ गाइडलाइन्स थ' नोंथांमोना सुपार-50 मोनदों बेनो जाबाय 50 केन्डिडेट्सखौ लानाय जागोन मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय 10 लानाय जागोन गासै मोनबा नालाय स' गासै 50 स्टुडेन्ट्सखौ बेयाव चान्सखौ होनाय जागोन अके बेयाव थानाय जानाय गासैबो फ्रि जागोन आरो 11 मान्थ्स नोंथांमोना डिउरेसन बेयावहाय कोचिं मोननो हागोन स' बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव माखासे अफिशियेल नटिफिकेसन नायनो हागोन जों बेखौहाय दायो डाउनलड खालामसै स' दायो जों इंलिसाव अफिशियेल नटिफिकेसन बेयाव नायनोसै नोंथांमोना बर'जोंबो नायनो हागोन गासैबो दङ बर'नि लिरनाय दा बे जाबाय मोनसे अफिशियेल नटिफिकेसन बड'लेण्ड सुपार-50 मिशन जेराव नोंथांमोना इन्जिनियारिं जाहैनो हागोन आरो दा बेयाव नोंथांमोना एडमिशन लायनो हागोन IIT NIT आव जाहाथे एडमिशन मोनो स' बेनि थाखाय बे मट'खौ खालामनाय जादों जाहाथे नोंथांमोना इजियाव एडमिशन मोननो हायो दा बेयाव माखासे टेबल अफ कन्टेन्ट्स दङ दा बे कन्टेन्ट्सखौ नोंथांमोना सिलेबासखौ नायना लायो आरो बेनिफ्रायनो एन्ट्रेन्स एग्जामाव नोंथांमोनाहाय मोननो हागोन लोगोसे मोजां बाथ्रा जाबाय MTS बेयाव सिकिउरिटि एन्ड हाउसकिपिं साख्रि ओंखारगोन जेराव नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन अके दा बेयाव MTS साख्रि ओंखारगोन दा नोंथांमोनाबो आरो टिचार्स बेयाव ओंखारगोन आरो नोंथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन दा बेल' नङा स्टुडेन्टसल' नङा बेयाव हाउसकिपिं सिकिउरिटि MTS बेनिफ्राय टिचार्स बेयाव भेकेन्सि ओंखारगोन आं नोंथांमोनो दायो डिटेल्सखौ होगासिनो दङ स' बिदिब्ला बेयाव माखासे जेनेरेल इनफरमेसन दङ एन्ड मिशन एन्ड भिजन दङ एन्ड अबजेक्टिभ्स दङ बेखौ जाहाथे नोंथांमोना मोजां नायना लायो एन्ड डिसक्रिप्सन अफ द प्रजेक्ट दङ बे प्रजेक्टनि डिसक्रिप्सनावहाय मा स' बेखौ नोंथांमोना नायोब्ला थ' बेनो जाबाय जोंहा गोबां एग्जाम एन्ट्रेन्स होयो जेरै IIT NIT आवहाय एडमिसन मोननो आरो लोगोसे पास जानो नागिरा बेयाव नोंथांमोना जाहाथे बेखौहाय नैबे सुपार-50 नि गेजेरजों कोचिं लायो आरो नोंथांमोना एडमिसन मोननो हायो माखासे जोंनि गोरिब माखासे जों एडमिसन लानो हायो थायोना स' बिथांमोननो बे मिशनखौ खालामनाय जादों जाहाथे बे कोचिंनि गेजेरजों फ्रियावनो कोचिं लानो हायो आरो बैबायदि NIT IIT आव नोंथांमोना एडमिसन लाहैनो हायो स' बेखौ बेयाव नोंथांमोननो 11 मान्थ्स कोचिं होगोन आरो नोंथांमोना थानाय जानाय गासैबो बेयाव फ्रि मोनजोबगोन BTC निफ्राय एबा बिटिआरनिफ्राय स' बेयाव जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना बेयाव एन्ट्रेन्स एग्जाम होनानै जाहाथे पास खालामो आरो नोंथांमोना बे कोचिंखौ लानो हायो स' बेनिफ्राय टिचार्स बेयाव ओंखारगोन लोगोफोर बेनो जाबाय टिचार्स जायफ्रानोखि कन्ट्रेक्चुएल साख्रि मावनो गोसो दं 11 मान्थ्स बे प्रजेक्टआव फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स आरो एप्टिटिउड फर इन्जिनियारिं नोंथांमोना फोरोंनो रोंनाय जानांगोन होनना बुंदों अब्ला स' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाबाय कन्ट्रेक्ट बेसिसआव अनलाइन एबा अफलाइन बेयाव क्लासेसबो जागोन होनना बुंदों अके स' बिनिफ्राय मिनिमाम क्वालिफिकेसन अफ टिचार्सआ जाहैबाय नोंथांमोना माबादि फरायनाय जानांगोन बे साख्रिखौ मोननो स' बेनो जाबाय 441 स' बेयाव नोंथांमोना नाय अके दा बेयाव MSc इन फिजिक्स नोंथांमोना थानाय जानांगोन केमिस्ट्रि थानाय जानांगोन मेथामेटिक्स थानाय जानांगोन एबा BTech आरो लोगोसे MTech नोंथांमोना बेयाव थानाय जानांगोन अब्ला नोंथांमोना बेयाव साख्रि मावनो हागोन कन्ट्रेक्ट हिसाबै आरो बेयाव सेलेरिया जोबोद बुरजा जागोन दायो बेयाव लिरना होआखै जेब्ला होयो आं नोंथांमोना आपडेट लाबावगोन अके आरो जायफ्रा IIT एबा NIT निफ्राय ग्रेजुवेट खालामबोखानाय टिचार्स थ' नोंथांमोना बेयाव बांसिन चान्सआ दङ अके स' नोंथांमोना मोजां जाहाथे बे चान्सखौहाय लानो हायो साख्रि मावनो हायो आरो बिनि सेलारिया जोबोद हाई लेभेलनि जागोन मानोना कोचिंनि थाखाय स' दानिया ग्रेड 4 हिसाबै बेयाव साख्रि ओंखारगोन बेनो जाबाय MTS अके माल्टिटास्किं स्टाफ सिकिउरिटि एन्ड हाउसकिपिं स्टाफ बेयाव मोनथाम साख्रि ओंखारबावगोन बेनो जाबाय नोंथांमोना MTS नि खामानिया जाबाय नोंथांमोना नोडल अफिसार थायोना बेखौहाय हेल्प खालामनाय आरो हाउसकिपिंआ मेन्टेनेन्स खालामनाय माखासे रुम्सखौहाय बा हस्टेलखौहाय आरो सिकिउरिटिया बे जाबाय नोंथांमोननि सिकिउरिटि बेयाव थायो जेरै इमारजेन्सि बायदिसिना गोबां रोखोमनि बेयाव बाथ्रा थायो अके दा जायखिजाया MTS सिकिउरिटि एन्ड हाउसकिपिं बेयाव साख्रि ओंखारगोन एन्ड बेनि क्राइटेरिया एन्ट्रेन्स एग्जामनि क्राइटेरिया जाहैबाय सुपार-50 टेस्टआव थ' जोंहा मा 60% थानाय जानांगोन HSLC लेभेलाव आरो नोंथांमोना बेवहाय माबायदि सिस्टेम दं बेनो जाबाय नोंथांमोना स' बेनिफ्राय जोंनि STआ 60%आवनो जायो नोंथांमोना सिट मोनगोन बेनिफ्राय फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स थानांगोन HS लेभेलाव माने साइन्सनिफ्राय आरो बे रिजार्भेसना 70% बिटिआरनि थाखाय रिजार्भेसन दङ आरो आदार्सआ जाहैबाय 30% बेयाव रिजार्भेसन दङ हाउ टु एप्लाइ होनोबा स' नोंथांमोना जाहैबाय थ' बे एप्लाइआ सोलिगोन 21 फेब्रुवारिनिफ्राय आरो बेनि लास्ट डेटआ जोंहा थागोन 21 मार्चसिम
दा बे अनलाइन डेट आरो नोंथांमोननि अनलाइन डेटआ 21 फेब्रुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ मार्चनि 21 सिम थागोन स' बिनिफ्राय बेयाव डेट अफ द बेस्ट 2022 बेबादि दङ स' नोंथांमोना जाहैगोन माखासे डिटेल्स दङ स' नोंथांमोना बेखौ एप्रिल 24 2022 बेबादि मोन्दों आरो दा बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो बेनिफ्राय एडमिटआ नोंथांमोना इसु जागोन आरो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन एप्रिल 2 जानाय लोगो लोगो हागोन बे वेबसाइटनिफ्राय आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना दोनखाबाय आरो बेयाव नोंथांमोनाहाय माखासे रिजाल्ट्सखौ मोनगोन 30 एप्रिलाव बे एन्ट्रेन्सनिखौ आरो नोंथांमोननि क्लासआ जागायगोन माखासे डेट दंखायो नोंथांमोना जाहाथे बेखौ नायना लायो अके दा नोंथांमोना डेट अफ एडमिसनाव मा होनांगोन मार्कशीट होनांगोन HSLCनि आरो 10 पासनिखौहाय आरो PRC नोंथांमोना बेयाव होनांगोन माने डमिसाइलानो जागोन PRCआ नङाबा इडुकेसन PRCआनो जागोन बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांगोन ST SC OBCनि थाखाय स' बिनिफ्राय नोंथांमोना माखासे डिटेल्सखौहाय बेयाव मोनलांबाय थागोन स' बेखौ जाहाथे नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन बेयाव डाउनलड खालामनानै लानो हायो अके दा नोंथांमोननि क्लासआ जागायगोन मेनिफ्राय जागायगोन आरो दा नोंथांमोना मेनि 5निफ्राय क्लासआ जागायगोन दा बेनो जाबाय इन्जिनियारिं जायफ्रानोखि स्टुडेन्टस जानो गोसो दङ जेरै IIT NIT आव एडमिसन लानो गोसो दङ स' नोंथांमोना बे Super-50 मिसनाव जाहाथे एन्ट्रेन्स एग्जाम होयो आरो 11 मान्थ्स नोंथांमोना फ्रि अफ कस्टआव जाहाथे नोंथांमोना क्लासखौ लायो